फोरोंगिरि आरो लेङाइ फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरिफोर आरो बेजों लोगोसे आंनिनो आंगो लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोन। जों गासिबो फरायसा जाबाय बा फरायसानि गुबै मावनांगौ हाबायानो जाबाय फरायनाय। बेनिखायनो जों फरायनाय समाव मोजाङै मोजां फरायनांगोन आरो गोसो होनानै फरायनांगोन, खेलायलाबायनो नाङा। जोंखौ लानानैनो बिमा बिफाया मोनसे मिजिं सिमां थायो। बेखायनो जों बिमा बिफानि मिजिंफोरखौ जाफुंहोनो नाजानांगोन आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि फरिखायाबो फैगासिनो, बेनिखायनो नोंसोरो मोजाङै मोजां गोसो होनानै फरायनांगोन, बिमा बिफानि साननायफोरखौ जाफुंहोनो नाजानांगोन। बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जोंनिनो गाहाय फोरोंगिरि सार आरो गाहाय फोरोंगिरि सार आरो गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरिफोर आरो लोगोफोर। दायो आङो दोंसे मेथाइ एरनो सानदों, बर'नि सल' बागुरुम्बा। एरनो रोङाबाबो एरनायनोसै जाय। बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आरो जोंनि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिसिमबो जासिहरनाय जाबाय आरो आंनि लोगोफोर बिदा फंबायमोननिसिमबो जासिहरनाय जाबाय। आं दा बेड इन सामार खन्थाइ आवरायनो सानदों। Back in summer, in winter I get up at night and dress by yellow candlelight. In summer go the other way. I have to go to bed by day. I have to go to bed and see the birds still hopping on the tree, or heard the grown up people with still going past me in the street. Ơi, có bao nhiêu?